फ्रेंड्स नोंथांमोना आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आरो जाय बाथ्राखौ आं नोंथांमोना बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ नोंथांमोना गासैबो नुखाजोब्बाय बे निउसखौ नोंथांमोना गासैबो मोनखाजोब्बाय नाथाय बेखौनो लानानै आं गुबुन मोनसे बाथ्रा बुंनो नाजागोन जानो हागौ बे बाथ्रा बुंनायफोरा सोरनिबा थाखाय गनायजाथावबो जागोन सोरनिबा थाखाय गनायजाथाव नङाबो जानो हागौ माने बाथ्राया ओरैबायदि क'क्राझार जिल्लानि दतमानि जिनज्रिबिल गामिनि सासे फरायसा बिथाङा सिलचरनि मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव नार्सिं फरायनो थाहैदोंमोन जानो हागौ बिएससि नार्सिं बेबायदि जानो हागौ बा गुबुनबो जानो हागौ जायखिजाया नार्सिं फरायबाय थादोंमोन नाथाय बिथांनि देहाखौ दुखुनांथावै गावनि थानाय जायगायावनो सिलचर सोहोरनि तारानि रडनि गावनि थानाय जायगायाव जानो हागौ भारा न' बा हस्टेल बेबायदि मोनसे जानो हागौ बेवहाय गोथै अबस्थायाव दौलें आलायनानै माने फासि होनानै थानाय अबस्थायाव पुलिसा बोखांनो हादों आसाम पुलिसा बोखांनो हादों जोबोर दुखुनांथाव बे मोनसे जाथाय सासे आगोमा बर'नि फिसा बेबायदि गुन गोनां मेलेम गोनां बेबायदि फरायसाया दिनै बे बुहुमाव गैलिया बिथाङा गासैबो बिथिङाव फरायनायनि बिथिङावनो जा गासैबो बिथिङाव बिथांखौ टेलेन्ट बेबायदि जों मिथिनो मोन्दोंमोन बिथाङा जाय फरायसालियाव फरायनायमोन गावनि स्कुल लाइफआव बेवहायबो बिथाङा टपारमोन बेबायदि जों मिथिनो मोन्दों डिटेल्स जेबो मिथियाखै मोनसे आन्दाज खालामनाय जादों मा बिथांजोखौ रेप खालामनानै जिनाहारि खालामनानै बेबायदि बुथारनानै आलायनानै दोनदों बेबायदि मोनसे सासपेक्ट खालामनाय जादों डिजिटेल बड'लेण्ड नामनि मोनसे फेसबुक पेजाव होनाय बादिब्ला माने सासपेक्ट खालामनाय जादों रेप खालामनानै जिनाहारि खालामनानै बेबायदि बुथारदों नाथाय पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजावनो लांनाय जादों आरो बे कलेजाव आरो जेब्ला पस्टमर्टेमनि रिपर्टआ फैयो अब्लासो बुंनो हागोन गुबै जाहोना मा बिथाङा माबोरै जिउ जोबखो मा जाहोननि थाखाय बेबायदि दौलें आलायनानै थाखो सोर आलायखो ना गावनो थैनो होननानै थैदों बेखौ मिथिनाय जायाखै बेनिखायनो बुंनो हानाय नङा दा बै पेजनि हिसाबै फेसबुक पेजाव जा लिरदों बे हिसाबै बाथ्राखौ बुंजानाय नङा आरो बै फेसबुक पेजाव गुबुन गुबुन बाथ्रा बुंबावदों राजखान्थियारि लेक्सारबो होदों बै फेसबुक पेजाव बे फेसबुक पेजआ इउपिपिएल सरकारखौबो एसे जावदों जाहैबाय नङा होमबा जियानो जाया मानो जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैया जियानो जाया मानो बेबायदि सासे गुन गोनां सुबुंनि जिउ जोबनायाव जोंनि बर' हारिया खहा जाबाय आं बेखौनो बुंगोन बिथांनि मुङा करिश्मा ब्रह्म नाथाय आंनि बुंनो गोनां जाहैबाय जोंनि जाखांफुनाय माखासे सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा गुबुनाव फरायनो थाहैयो बहाबा टाउन सोहोराव नोगोराव फरायनो थाहैयो बिथांमोना एसे हुसियार जानानै थानाया मोजां सोरगिदिं माखासे गाज्रि गोसोनि मानसिफोरा गिदिंथिंबायानो थायो माबे समाव नोंथांखौ सोर सुथुरा नोंखौ माबायदि एटाक खालामगोन नोंथाङा जेबोखौनो मिथिनाय नङा दिनै करिश्मा ब्रह्म बिथांनि जिउआ जाबायदि जोबदों बिथाङा गावनो सुइसाइड खालामदों ना गुबुना बुथारदों बिथांखौ थारैनो सोरबा जिनाहारि खालामदों ना खालामा बेखौथ' बुंनो हाया नाथाय बिथांनि बाथ्राखौथ' जों पस्टमर्टेमनि उनाव मिथिगोन नाथाय बेबायदि जाथाया जिनाहारि खालामनानै बुथारनानै दोननाय जाथाया आथिखालाव बर' सुबुंफोरनि सायाव गोबांनि सायाव गोबां जाबाय थानाय जों नुनो मोन्दों बेनिखायनो आं उन्दै उन्दै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फंबाय बिनानावमोनखौ बुंगोन जे नोंथांमोना अरायबो हुसियार था बाहेरायाव फरायनो थाङोबा अरायबो जोंनि हारिनि सायाव गाज्रि नोजोरा अरायबो थायो बे बाथ्रा नोंथांमोना मिथिनानै ला माब्लाबा लोगोफोरनि गेजेरावबो गावनि क्लासमेटनि गेजेरावबो सुथुरथि थायो आरो बै क्लासमेटफोराबो बेबायदि खामानिखौ मावनायनि चान्स थायो मानसि लागायनानै जा एबा गावनो बेबायदि गाज्रि खामानिखौ दुष्कर्मखौ मावनोबो हागौ सिलचराथ' कुनु बर'नि मेजरिटि जायगा नङा होमबा नोंथांमोना मिथिखागौ बे जाबाय जोंनि मेजरिटि जायगा नङा गुबुन हारिनि मेजरिटि जायगा बेवहाय बांला कालचारसो सोलियो बेवहाय बेंगलिफोरनिसो कालचार सोलियो बेंगलि राव रायग्रा सुबुङासो बेवहाय माने मेजरिटि नङा होमबा बेनिखायनो जोंनि बर' मानसिफोरनि फारसे गाज्रि नोजोरा गोलैखायो बेनिखायनो अरायबो हुसियार सिलचराव मोनसे इउनिभारसिटिबो दं आसाम इउनिभारसिटि बे आसाम इउनिभारसिटियावबो माखासे जोंनि सुबुंफोरा फरायनो थाहैयो आरो बेबादिनो बे मेडिकेलावबो फरायनो थाहैयो मेडिकेल कलेजावबो फरायनो थाहैयो नाथाय जोंनि मानसिफोरनि फारसे सम सम बेबायदि गोबां माने मलेस्टेसन खालामनाय बेबायदि अत्याचार खालामनाय सम सम जों खोनानो मोनो माखासे खौरां बिजोङाव फैयैनि थाखाय जों मिथिया बेनिखायनो आं बुंगोन जायफोर फंबाय बिनानावमोना बाहेराव गावखौ जोबोर सेफटि होननानै सानदों नोंथांमोना सानदोंबा टाउन सोहोराव जोबोर सेफटि नङा बेनिखायनो नोंथाङा टाउन सोहोराव मेक्सिमाम हुसियार जानानै जुदि थायाबा नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागौ टाउन सोहोरखौ नोंथांमोना अरायबो सेफटि जायगा होननानै दासान टाउन सोहोराव बांसिन गाज्रि मानसिया अरायबो थायो जायफोर फंबाय बिनानावमोना गामिनिफ्राय सोहोराव थांनायनि उनाव गावखौनो बहाबा सोरगोफुरियाव फैनाय बायदि मोनो बिथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना अरायबो हुसियार था टाउन सोहोराव बांसिन बेबायदि गाज्रि खामानिया जानायनि चान्स थायो गासै रोखोमनि मानसिया सिटियाव थायो टाउनाव थायो बेनिखायनो आं बेखौनो एडभाइस होगोन नोंथांमोना जेन अरायबो हुसियार थायो दिनै करिश्मा ब्रह्म सासे गुन गोनां मेलेम गोनां सासे फरायसानि जिउआ जाबायदि जोबलांदों जायखिजाया जाहोनावनो बिथांनि जिउआ जोबला मानो बे जोंनि हारिनि थाखाय खहा होननानै आं बुंगोन बेनिखायनो बेबायदि करिश्मा ब्रह्मनि जाथाया जेन सोरनिबा न'खराव जाया
बेनिखायनो बै न'खरनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बुंगोन जे नोंथांमोनाबो जुदि बाहेराव बा न'आव थायोबाबो अरायबो हुसियार थानाया मोजां दानि जुगाव। नोंथांनि न'नि सेराव सासेबाबो सुथुर थायो, नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिनानै ला। नोंथाङा न'नि बायजोआव थाङोबा हाजार सुथुरनि गेजेराव नोंथाङा हाबहैबाय होननानै सानखा। बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन, अरायबो हुसियारै था। आरो जुदि करिश्मा ब्रह्मआ मा जाहोननि थाखाय बेबायदि जिउ जोबदों बेनि रिपर्टखौ मोनोबा थारैनो आं नोंथांमोननो खिन्थागोन। बिदिब्ला फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि माबा मोनसे जुदि नलेज मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम। आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौबो थुनो दाबाव। अब्लासो गासै नटिफिकेसना नोंथांनिसिम थांगोन। खुलुमबाय।